Good morning. गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। मैया इन्डिया आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव T20 वर्ल्ड काप गेलेनाया जायो। बे गेलेनायाव इन्डियाया गिबियाव बेटिं खालामनानै 133 रानल' बोनो हायो आरो उनाव साउथ आफ्रिकाया 137 रान्स बुनानै देरहासारनो हायो। बे गेलेनायाव मैया सूर्य कुमार यादवआ 68 रान्स बुयो 40 बल्सआव आरो रोहित शर्मा बिथाङा 15 रान्सल' खालामनो हायो 14 बलाव आरो विराट कोहली बिथाङा 12 रानल' खालामनो हायो 11 रान्सआव आरो साउथ आफ्रिकानिफ्राय सानै प्लेयार्सआ हाफ सेन्चुरि खालामनो हायो बिथांमोना डेभिड मिलार 59 रान्स 46 बल्सआव, एडेन बिथाङा 52 रान्स 41 बल्सआव। आफ्रिकानि सोमालियायाव मैया बम बेरनाय जाथाय जायो आरो बे जाथायाव 100 सुबुंफोरा जिउ गोमानाङो आरो 300 सुबुंफोरा जोखोम जायो। सोमालियानि प्रेसिडेन्टआ बुंनाय बायदिब्ला बे बमखौ एडुकेशन मिनिस्ट्रि अफिसनि मोखाङाव गंनै गारिनि गेजेराव होदोंमोन आरो बिथांमोननि थांखिया बे अफिसखौ बेरफ्रुहोनायनि थांखिमोन होननानै बिथाङा बुंथिदों। साउथ करियायाव मैया हेल'विन सेलिब्रेशनजों 151 सुबुंफोरा जिउ गोमानाङो आरो 100 सुबुंफोरा जोखोम जायो होनना रादाब मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला हेल'विन सेलिब्रेशनआ ख्रिस्टियानफोरनि मोनसे फेस्टिभेल। बेयाव गोबांफोर सुबुं जमा जादोंमोन। बेयावनो गिख्रंथाव जाथाय जानानै सुबुंफोरा बेबायदि जाथाय जादों। चाइनानि देरसिन आइफन बनायग्रा जायगानिफ्राय खामानि मावग्राफोरा खारखोमालांनो गोनां जादों मानोना कर'ना भाइरासआ बेयाव गोबांनिफ्राय गोबां जालांनायनि थाखाय बिथांमोनखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन, बेनिखायनो बिथांमोना खारखोमालांनो गोनां जादों। हिमन्त बिश्व शर्माया गोबां स्कुलफोरखौ बेरायथिंदों आरो बे बेरायथिंनायाव बिथाङा बुंदों गासै 1000 स्कुलफोरखौ बिथाङा रिनिउ खालामफिनगोन होननानै बुंदों आरो बे गोदानै बनायफिननायाव बिथाङा गासै 5000 कौटिनिख्रुइबो बांसिन खरसा खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। 30 अक्ट'बर 2018 आव गुवाहाटीआव सिरियेल बम ब्लास्ट जादोंमोन आरो बे बम ब्लास्ट जानायाव गासै 80 सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन आरो 400निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा फिजिकेलि डिसेबल्ड जादोंमोन आरो बे बम ब्लास्टआ गणेशगुरी, पानबाजार, काछी, बारपेटा, क'क्राझार आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टआव जादोंमोन आरो बे बम होनायखौ एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारियानो होदों होननानै बेखौ लाइभ जेल होदों आरो बे बम होनायखौनो लानानै मैया आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथां केशव महन्त बिथांमोना गणेशगुरी फ्लाइअभार खाथियाव आलारि बाथि सावनानै खुलुमो। उत्तर प्रदेशआव मैया सासे सुबुंखौ मुसाया अरथारो आरो खोनानाय बायदिब्ला बे सुबुङा गांसो हानो थांदोंमोन। बेयावनो बे सुबुङा बिथांखौ अरथारो होननानै मिन्थिनो मोननाय जादों आरो बे सुबुंनि मुङा बिरपालमेन। थांनाय सानसेनि सिगां हराव इराकनि बागदादआव गेस टेंकिया बेरफ्रुनानै गासै 9 सुबुङा जिउ गोमानाङो आरो 13 सुबुङा जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों आरो बे जाथाया बाय एक्सिडेन्टै जादों होननानै मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोन्थों।